ayo nih hinjaw hauwa isiro Nigrou acha banlu turi deh लोगोफोर नै गणेश मन्दिर बेसेबा गिदिर गणेशपुरि आरोना बे जायगाखौ गुवाहाटी सनानि बायदिसो आरो नै लोगोफोर नायलाय बेरायनो फैदो नै सन्देगान रुमाव थांगासिनो ओमफ्राय मा बुस्थु बेखौ जाखौमोन आङो आमलाय नङा बिदि गोखै गोखैया Masih parah ngompai yo. Aduh, pagi. Ini kan belum kan nih. Oh, pagi. चाहिए ना? हाँ? वाव, ये क्या है? झूल, इमली का झूल? हाँ, इमली। मेरे लिए टीका लगा। जाना नहीं सही, याओ। बिराद टेस्टी जायो नों जानो नायदोल'। जाखांलायबाय ना? नै टेस्टी थारनो माने बिराद टेस्टी जायो दे। जाना नायनोसै र' आं लाथ'ला भिडिअ'। आंना बानलु गोसा। आव। जानाय बायदि मोनदों नासोलाय हा गोजौआव थायो नै दा मेंग्लिजोब्बाय आयौ दे बेसेबां गोजौआव थायो फाग्लिया ओइ गोमाबाय नामालै मेंग्लिजोब्बाय नायनो रोङा युटुबार खुलिनो खाना बनाराय बिराद मेंग्लिबाय खिन्थु नै सोरबा थायो खोमा खथा खथा गोजाना फिसा फिसा नै माने क्लाबफोर गोजा आरोना हस्टेल बायसा थायो जुथाखौनि र' इतना सदा मालायना आरो लेपटपबो दंबावोसो फिसा आरोना हारसिं थानाय नालाय फिसा बिसनायावनो आमोखिया माने ड्रेस चेन्ज बानायफैदोंमोन गाइस दुगैखांनानै ड्रेस चेन्ज खालामखांबाय आरोना ओमफ्राय आं बेखौनो नेदोंमोन आरो दसे ओमफ्राय थांनोसै आंनि फेन्सि बाजाराव बेरायनोसै दसे आब'नि रुमाव थांग्रोनि नै ना माबा मोनसे कार्ड दङ मालाय नै बे थाब ओंखार आब'नि माबायाव थांनि बैयाव जुआव सिरियाखाना खाथियाव थांनि जोङो बेवहाय मामानि फिसाजो दं आरोना मामानि फिसाजोआ थायो आरोना बेवहायबो माने हिन्जावसा गोजा थायोनो आरोना ओमफ्राय जोङो दा आं थांनो नागिरदों सन्ट्रिकाजों थांसै ओमफ्राय लोगोखौ गारबोथ'बाय आरोना फैनो हायाखै माने खर' सानानै सासेया हानिया फैनो हायाखै ओमफ्राय गानना फैबाय जोङो दा जों सानैजों बेरायथ'नोसै आरो सानसे ओमफ्राय दा मोनायाव गाखोनोसै आङो नै नोंसोरनि लोगोफोरा बेफोराव सब थाजोबो नामा आरो उदान बाजार नैफोराव थाजोबो आरोना सोलो आंखौ गाहायथारमोन आयु
ओंखारदोंनो नाङाहाय बा बेसेबा बिराद गोजौआवसो थांयो फाग्लिया जोंलायबाय नै बिशाल मार्केटआ ओइ नायखोदावलायनो हायाखैब्ला गणेशगुरि बे गणेशगुरियानो ना ओइ ससमा गंसे बायना लानोसै दुला बुबाय माथो मेगना नाय मादि आयु साइकेल नांगौमोन ओइ साइकेल नांगौमोन आंनि क्लासा बारदो होमबा नङा क्लासासो अ नोंना ओहो कम्पिउटाराव थाबोबाय जाबि आं कचिं लानाया अ कचिं लानाया साबे लांफिनो बियो बिदालाय रिल्सफोरा नायलाय माने दिनैसो नुफेरनाय आरो जेनेबा फैफेराखै गोदो भिडिअखौनो बानायामोन फैबाथाय बिराद थांनोसै र' दैया इमान गाज्रि दै नै खेबसे दुगैनोसै सोमद्रोजों आंजों खेबसे इयाव गैलाय नै लोगो मोनफैबाय आब'खौ नै जाना मेदामा मामानि फिसाजो जोंहा बेखौनो बारबोबाय होननानै बेसे मा सान ओइ खियासो सिरियाखानायखिजाय आयु नै दैया बेयाव खेबसे दुगैना थांनांगोन दाहायो सान्थि जायोनो होमबाना ओं ओइ मा मन्दिर ए शिब मन्दिर बेरायग्लुंजोबना थांखानांगोनलै फैनाय फै थाबैनो हालायला नामा नोंहा ज'जानो गिदो दै लादो बेस्रा नै बेगखौ ज'जानो गिनानै एकदम बामथुमला बामथुमलि लागासिनो बे नालेंखर दंसै माथो सोरनावबा दा थाइसे गाखोनानै खावना लानो हरदो ट्रेनाव जानो थाइसे गाखोना खावना हरदो दा बेनो नामा अ बेखौनो सानखादोंमोनबा ए वालखौ बारबानो ना ओइ दिबा खाथिथार माथो नैयाव थायो आब'आ औ सेदे बबे दासो सिगां नामा मालिकआ मोजांथार फुला मोनसे खावना लांनांगोन ना नै बेखौनो खावना लांगोन आं खामनिखौ बेखौ बिराद मोजां मोनो आं बेखौ खावना लांगोन आं दा ए नैखौबो जिखौ मोजां मोनखायो आं नैखौथ' लांखागोन आं 6000 नै रुमा नै लोगोफोर नाय आं देखायनि रुमा नैबेयावबो मोनसे दं आरोना ओमफ्राय नैफोरो मा संग्रा इयो फिसा बाथरुम खिथानांगोन ना नै बाथरुम बायदियानो मालाय जायगायावनो जायगा